लोगोफोर दिनै आं बिराद दुखुनांथाव लोगोफोर माने आं बिराद दुखु मोनदों आरोना गोसोखौहाय माने आंना सानसुमा नार्जारि ब्लग फेसबुक पेजाहाय माने दिनै माने मैयासो हरखाबलि माने डिलिट जाबाय आरोना लोगोफोर माने आं बिराद दुखुनांथाव माने गोसोखौ बोरैबा मोनदों आरोना माने आं गावखौनो आसुर मोनदों आङो दिनै नोंथांमोननो बे आंनि माने फेसबुक पेज डिलिट थांनायखौनो आं दिनै नोंथांमोननो भिडिअ लाबोनो होननानै बयबो मिथिनायनि होननानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना लोगोफोर माने नोंथांमोना जे आंनि सानसुमा ब्लग फेसबुक पेजखौ नोंथांमोना गोबाङानो नुजोब्बायमोन गोबाङानो सापर्ट खालामजेनबायमोन आरो फल'वार्सआबो 15,000 थांबायमोन आरोना लोगोफोर माबाया फल'वार्सआ 16,000 थांसैमोन ओमफ्राय एसेल' नांसिगौमोन आरोना दा एफाराब बुरजा 15,000 दा फल'वार्सआ बोरै डिलिट जाखो फेसबुक पेजआ आंबो बिराद गोसोखौ आसुर मोनदों आरोना माने एक्सुवेलि आंनि फेसबुक पेजआ मास मोननै ना बेसेबांल' जादों बारा गोबाव जायाखैमोन दा आङो मैया बिदिनो आब'नाव थांनायावहाय बिदिनो मबाइलखौ माबा चेक खालामना नायदोंमोन आरोना आङो माने मनिटाइजेसन बायदिसिनाफ्रा हाबना नायदोंमोन आं माबाफोर कमप्लेटफोर फैदों नामा होननानै नायदोंमोन आं फेसबुकआवहाय दाना नायनानै बिदिनो जोंनाथ' मैया कारेन्ट गैयामोन नालाय सानबायानो जाबाय कारेन्ट गैया आं आब'नाव थांनानैसो हैयोमोन ओमफ्राय मैया जेब्ला आं एसे बिदिनो 1थासोआव आं जेब्ला आब'नाव थाङो होमबा आं बिदिनो आङो फेसबुकखौ एसे नायदोंमोन आरोना माने कमप्लेट बायदिसिनाफोर फैदों नामा होननानै बेफोरबायदि होननानै आं नायदोंमोन आरोना फेसबुकखौहाय दाना बावनो माबोरै थुफ्लांखो माबोरै बेग डिलिट जाखो आंबो आसुरित मोनदों आरोखि ना ओमफ्राय दा फेसबुकआबो जागोन ना जाला आंबो मिथिया माने बे फेसबुकआथ' जाखाला माने प्रफाइलाल' दं आरोना प्रफाइलाव थुनानै जेबो गैला नै माने ओरैनो प्रफाइलल' नुजाबाय आरोना प्रफाइलाबो नुजाथाया ओरैनो नामल' सिखारो सानसुमा ब्लगल' दा हमना लादो बे फेसबुकआ लोगोफोर मालाबाबो फैसिनाय नंला डिलिट जाबाय आरोना माने जेबो फैफिनला आरो लगइन खालामबाबो फैला मालायनावबो थांला आरोना आसुरित मोनदों आङो माने माबोरै बेबायदि हथात खरि जाखो होननानै आं बिदि आसुरित मोनदों आं गावखौनो गाव दा नोंथांमोना नुनो मोननाय नंला आंनि सानसुमा ब्लग फेसबुक पेजखौ आं बिराद गोसो होदोंमोन आरोना बे आं फेसबुकआवहाय दा दुखु जानानै साननानै मालाय माथो लाब जाबावनो जेराव डिलिट जाखाबायबा फेसबुकआनो दा आङो गोबां मानसियाबो एसे मोनथिबाय माने आं भिडिअ लाबोथ'वाखैमोन नालाय आङो दिनैसो लाबोनाय जाबाय लोगोफोर मैयानो जादों फेसबुकआ डिलिट जानाया आङो बिदिनो वाट्सएपफ्राव स्टेटास दोन्दों आरोना फेसबुकआ डिलिट जाबाय माबा जाबाय होननानै गोबां लोगोफ्रा सोंहरदों माने डिलिट जाखो मारै जाखो होननानै जागोनदां मागोनदां खालामसिन होननानै बुंदों आरोना एक्सुवेलि लोगोफोर जाला फेसबुकआ आं खालामनो बायदोंमोन आरो आं सासे आदाखौबो खालामहोदोंमोन कम्पिउटार आदाखौबो दा बेबो गोबां खस्थ'नि गेजेरजों खालामदोंमोन जायाखै आदाया बुंबाय आरोना बे जानाय नंला बे डिलिट जाबाय बे फैसिनाय नंला होनना बुंबाय आरोना दाना आंथ' जाया सानखादोंमोन गोसोखौनो आं मोजां मोनखायाखैमोन दा जामारला आं बिराद गोसो होदोंमोन आरोना लोगोफोर आं बे सानसुमा ब्लग फेसबुक पेजखौ आङो उन्दै समनिफ्रायनो आं दिनैसिमबो आं फेसबुक पेज खुलिजेनाखैमोन बेसो फार्स्ट टाइममोन आरोना बे आंनि सानसुमा ब्लग फेसबुक पेजआसो फार्स्ट टाइममोन माने आं खुलिनोबो रोंखायामोन खुलिथायाखैमोन आं माने इउटुबखौसो खुलिदोंमोन आरोना सिगांनिफ्राय फेसबुकखौ बारा गोसो गैयामोन आं उन्दैनिफ्रायनो फेसबुक होननायखौनो बारा मिथियामोन गोबां मानसिफ्राबो बेबायदि खावलायनायखायसो गोबां बुंनायखायसो आङो माने गोसो जानानै बे फेसबुक सानसुमा ब्लग फेसबुक पेजखौ खुलिनाय जादोंमोन आरोना बेखौबो बे आदा खेबसे टाउनाव थांबा आं आदा सुरास्तन होननाय दंना सासे माबा फेसबुक पेज दं बेनाबो दा बेखौसो खुलिहोदोंमोन आरोना आङोहाय दा गोबां एसे सापर्टबो मोनबायमोन गोबांबो मिथिबायमोन माने 15,000 थांबायमोन आरोना 16,000आनो थांबायमोन लोगोफोर एसे बारखाबायमोन दा सेटआपबो जाजोब्बायमोन गासिबो आर्निं बायदिसिना भिडिअ हगारबानो हाबसिगौमोन आरोना बिराद दुखुनांथाव दा आं दुखु मोननाय नङामोन लोगोफोर मानो होनबा आङो मालायनि भिडिअबो मालायनि कन्टेन्टबो हगारा आङो दिनैसो आं मालायनि भिडिअफोरखौ आं खावनानैबो हगारखाया आंनि फेसबुक पेजाव आंनि कन्टेन्टखौ हगारनो आं मा खालामथ्र'नो जायो आं मालायनि भिडिअखौबो हगारफेरा आरो कमप्लिट क्लेमबो गैफेरखाया आरोना आंनावहाय आं बेफोरबायदि कमप्लिट क्लेमबो होखायामोन जुदि बायसान्सनि आं बेफोरबायदि मालायनि भिडिअफोर हगारनानै कमप्लिट फैनानै बेफोरबायदि डिलिटफोर जानायबा मोनसे खोथा जेनेबा मालायनि भिडिअफोर हगारनानै दा जेनेबा आं मालायनि कन्टेन्ट भिडिअबो हगारा आंनो पार्सनेल आङो खालामनानै हगारो दा बेफोरबायदि जाजायोबा गोबां गोसोआव दुखु मोनो लोगोफोर दा खालामबाबो बिराद जायासै मा होनना बुंनो नोंथांमोनाव सार्च खालामबाबो नुनाय नंला आंनि सानसुमा ब्लग फेसबुक पेजआ गोबां मानसिफ्रा फल' खालामबायमोन आंनाव मेसेजबो हरबायमोन माने मिथिबायमोन आरोना जायहा फेसबुक पेज थायो बियो गोबां एसे फल' खालामजायो आरोना मानसिफोरजों जेन'बा गोबां मानसिफ्राबो आंखौहाय बिदिनो वाट्सएप फेसबुक बायदिसिना गोबां
सिमिस खालामहरबायमोन आरो ना एसे फेसबुक पेज दं माबा दं होननानै उमुगा होननानै बेफोरबायदि गोबां मानसिफ्रा होनबायमोन आरो ना दा मा होननानै बुंनो लोगोफोर आं फेसबुकखौ मोनसिनासै दा आंनाव इउटुबना इउटुबल'सै आं खुलिसिनगोन लोगोफोर आं फेसबुक पेजखौ अरायबो माने माब्लाबाबो आं गारा दा आंनि लाइफआव दिनै फार्स्ट टाइम बेफोरबायदि डिलिट जाजाबाय आरो ना फेसबुकआ आं बेफोरबायदि इमान बेफोरबायदि प्रब्लेम जाफेराखैमोन आं जोनोमनिफ्राय बेफोरबायदि हाजार उन्दै समनिफ्राय खस्थ' बेफोरबायदि बारलु बाला खालामबोदों पारकल खालामबोदों अब्ला बेफोरबायदि हानि हाना जेबो प्रब्लेम जाफेराखै आं बेफोरबायदि आं दुखु मोनफेराखै आरो ना बेफोरबायदि प्रब्लेम जाफेराखैमोन आंनि लाइफआव दिनै फार्स्ट टाइम जाबाय आं जेबो साना लोगोफोर माने बेथ' मोनसे मा होनना बुङो बेथ' मोनसे बेथ' मोनसे मिडिया बुस्थुसो ना मोनसे फेसबुक बुस्थुसो बे दानो दं दानो गैया मोनसे मिडियाजों सालायजानायसो बे बुस्थुआ माने आं बेफोरखौ खर' साया आरो ना लोगोफोर माने मानसिनि जिउआसो देरसिन नालाय लोगोफोर दा आथिं आखाइ हाना-हानि जानायबासो मोनसे दुखुनांथाव जायो दा आं बेफोरबायदि जायाखै माने फेसबुकल' जानायखौ आं बेफोरबायदि दुखु साना आरो ना लोगोफोर आं बेफोरखौ बिदिया जाखायो होनना आं सानना लागोन आरो ना माने दा सोरबा सोरबाया बेफोरबायदि गोबां दुखु नाङो आरो ना जेनेबा फेसबुकआनो जा बे इउटुबानो जा जेनेबा 1 लाख 2 लाख बेफोरबायदि साबसक्राइबार फल'वार्सफोर दङब्ला जेनेबा मानिटेसनबो जाखानाय फैसाबो हाबखानाय बेफोरबायदिया जेनेबा डिलिट जायोबा बेंक जायोबा गोबां बिखा खामथावथाव दुखु जायोना आरोना मानसिफ्राहाय दा बेफोरबायदि दुखुआ जायो बयनावबो अब्लाबो दुखु लाबाय थानांगौनि गोनांथि गैया मानो होनबा नोङो बेफोरनि थाखाय जेनेबा नोङो आंना बेफोरबायदि एफाराब लाख थांनाय बेफोरबायदि 2 लाख 3 लाख बेफोरबायदि साबसक्राइब थांनायफ्रानो बेफोरबायदि डिलिट जाबायब्ला आं बबेजों मा जाबावनो आं बोरै मा खालामबावनो होननानै बेफोरबायदि गावखौहाय गोसो गिलिर लानानै बेफोरबायदि थैनो मानो सानोब्ला बेफोरबायदि जानाय नङा आरोना लोगोफोर दा बेनिखायनो आं बिराद दुखु मोनदों दिनै आं नोंथांमोननो दिनै भिडिअ'आव खोन्थानो होननानै आं दिनै नोंथांमोना जाहाथे मिन्थियो माने नङाबा नोंथांमोना सानगोन ना बे सानसुमा ब्लग फेसबुक भिडिअ'खौनो माथो हगारला माथो फैला लगिन खालामाबो होननानै नोंथांमोना गोबां साननो हागौ बेनिखायनो आं दिनै मिन्थिनायनि थाखाय आङो भिडिअ'खौनो लाबोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना आंखौ हाजासे सापर्ट खालामफिनदो आं सानसुमा नार्जारि इउटुबफोरखौ आं फेसबुक पेजखौ आं खुलिसिनगोन आरोना लोगोफोर गाबोन समफोरनि गेजेराव आं खुलिगोन दा आं फेसबुक पेज खुलियोबा नोंथांमोननो भिडिअ लाबोसिनगोन दुखु जानाया मा लाब जानो लोगोफोर गोसोआव दुखु मोनो आरोना सेटआप जाजोबबायमोन गासिबो बेफोरबायदि सेटआप जाखानाय बेफोरबायदि 15,000 फल'वार्स बेफोरबायदि आर्निं जानो नागिरखानाय बेबायदि आरो भिडिअ'आबो बेफोरबायदि सर्टफ्रा मिलियन थांदोंमोन आरोना 70,000 बेफोरबायदि 2 मिलियनसिम दंमोन आरोना आं गोबां दुखु मोनदों माने बिराद गोसोआव दुखु मोनो आरोना दुखु जाना मा लाब जानो लोगोफोर दा गोबाङा होनहरदोंमोन आरोना खालामसिन होननानै दा खालामबाबो जायासैबा मा होनना बुंनो आं बिराद गोसो दंमोन मानो होनबा बिदि फेसबुक इउटुबजों नोङो गोबां साननो हागौ आरोना माने फेसबुक इउटुबजोंखौ लानानै बिराद देरजायो गोबां हिम्मत जायो होननानै नोंथांमोना साननो हागौ माने आं फेसबुक इउटुबजों माने गावखौनो बिराद गोग्गाट देरजानाय मोनो आरोना माने आं फेसबुक इउटुबखौहाय मोनसे फिउचारनि थाखायसो होननानै आं एसे गावखौ फोथायनाय थायो आरोना जेनेबा फेसबुकआनो जा इउटुबानो जा जेनेबा माने आङो उन्दैनिफ्रायनो एसे गोसोखा नालाय बेफोरबायदि मिडियाफ्राव नुजानो मानो एसे साहसबो दंखायो नालाय उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि बादु बालाजों लोगोसे बेनिखायनो मिडियाफ्रावबो एसे नुजानो गोसो जायो आरोना बयजोंबो मानसिजों मानसि एसे एनै मिथिजानाय एसे एनै माबाना जानाय बेबायदि आरोना जेनेबा सानना लायदो जेनेबा आं उन्दैनिफ्रायनो जेनेबा इउटुबावबो नुजाफेरा फेसबुकआवबो नुजाफेरा जेनेबा आं दा माबायदि मानसि जागौमोन दा उमुगजोंबो रायज्लायजानाय नङामोन बै सोरोम बेफोरबायदिबो मिथिजानाय नङामोन दा बेफोरबायदि मिडियाफ्राव फैनायखायसो इउटुब फेसबुक फैनायखायसो नै उमुग सानसुमा नार्जारि होनना मिथिजाबाय दा बेबायदि जायो आरोना बेफोरखौ साननानै गुनि जेबो गोनांथि गैया दा जाहाथे जेनेबा इउटुब फेसबुक थानानै बेफोरबायदि फेसबुकनि दा डिलिट जादों दा बेफोरबायदि उन्दै समाव जेनेबा फेसबुक इउटुबबो खुलिनोबो रोङा ओरैनो नाबालक मानसिल' बेफोरबायदिमोनब्ला होमबा मा जागौमोन दा बेफोरबायदि इउटुब फेसबुक बेफोरबायदि खुलिनायखायसो दा दुखु जाबाय नै बेबायदि आरोना दुखु जानानै लाब गैया लोगोफोर नोंथांमोनाबो मानसिनि जिउआव बेफोरबायदि प्रब्लेमा जाखायो आरोना लोगोफोर माने बेफोरबायदि गावनि जिउखौ फोजोबनो मानो बेफोरबायदि दुखु जानानै आं थांनानै थाला माबाला बेफोरबायदि साननाङो ना आरोना बेफोरबायदि गोबाङा बेफोरबायदि बेंक जाजादों जे देरहासार इस्लारि आदामोन बेफोरबायदि गोबां साबसक्राइबारफ्रानो बेफोरबायदि डिलिट जाजादों गोबां बेफोरबायदिनो दुखु जायाखै गोबाङानो दा खुलिसिनानै मालाय मोजां सालायसिनदों आरो आदा इन्टारटेनमेन्ट आदा नानिमोन दा बिसोरो फेसबुक पेज सिगाङावहाय गोबां हें जाजादों आरोना फेसबुक पेजआ दा नै थारगजाव बे खुलिसिननाय सिगाङावबो हें जाजादों आदा नालिया गोबाङा बेफोरबायदि प्रब्लेम जाजायो आरोना गोबां दुखु मोनो होमबाबो लाइफआवहाय होमबाबो खुलिसिननो हायो आरोना ओरै सानो नाङा जेनेबा आंनि फेसबुक पेजआ एफाराब बुरजा थांनायनि हें जाबायबा डिलिट जाबायब्ला आं मा फेसबुक खुलिबावनोब्रा आं बाराय खालामो मालाबो बेफोरबायदि सानना आरोना नोङो आरामसे खुलियो गोसोखौ मोजां लानानै होमबानो
सानसे जाफुंसिनगोन आरोना आं ओंखायनो फेसबुकखौ खुलिसिनगोन लोगोफोर नोंथांमोना सापर्टल' खालामबाय था आंनि सानसुमा नार्जारि इउटुबखौ नोंथांमोना सापर्ट खालाम आं फेसबुकखौ खुलिसिनगोन आरोना लोगोफोर आं मालाबाबो इउटुबल' सालाया फेसबुकबो हगारगोन फेसबुकबो नुगोन आरोना आं बेफोरबायदि मिडियाफ्राव नुजानो बिराद गोसोखा आरो नोंथांमोनहाबो फल' खालामफिनबानो जाबाय आङो फेसबुक पेज खुलिबा नोंथांमोनाव भिडिअ लाबोसिनसै दा नैबेल'सै आंनि नायनानै लादो लोगोफोर बेल'सै बे सानसुमा नार्जारि बे फेसबुकल'सै आरोना दा बेखौ नोंथांमोना फल' खालामहैबानो जाबाय आङो दा बेखौनो नोंथांमोना जुदि आंखौ सिमिस खालामबा आं बावबो भिडिअ होगोन आरोना सम सम ओमफ्राय नोंथांमोना आंखौ एसे एनै फल' खालामबा सिमिसबो खालामबा बाव खालामबानो जाबाय गोबां गोसोखौ आं दुखु मोनदों लोगोफोर आंनाव बेफोरबायदि जाजाफेराखैमोन आं थैजासिम सालायलांनो सानोमोन आरोना बे सानसुमा ब्लग फेसबुक पेजखौहाय नुजाबाय थानो होननानै आरो भिउसआबो इमान बिराद गोसो जाबायमोन आं माने मोजां भिडिअ खालामनो होननानै दा फेसबुक पेजआबो बिराद जारला जाना होबाय आरोना डिलिट जाना होबाय मा होनना बुङो लोगोफोर बिराद दुखुनांथाव बेबायदि जाना होयो मानसिनो आं सानाखैमोन बे फेसबुक पेजआ बेफोरबायदि डिलिट जागोन होननानै आरोना दाथ' नै नोङो इउटुबफ्रा नोङो थांख'नो हानो नागिरा नै भिउसफ्राबो गोबावजोंसो खेनसे होनो हायो सप्तासे गाहामजोंसो खेबसे खेबनै होनो हायोबा दा फेसबुकना सानसेयैनो होनो हायो आरो सर्टफ्राबो एखमबा समाव नोङो बिदिनो भिउसफ्रा थाङोना फेसबुकफ्रा बेबायदि जायो आरोना फेसबुकआ बांसिन इनकामा दं आरोना माने भिउसफ्रा बांसिन जायो दाजाबला दुजालि बेफोरबायदिया डलारफ्रा बांसिन जायोमोन आरोना आरो बेना ब'नासनिबो जायोना दा नों इउटुबनाथ' जेन'बा 10,000 20,000 फैबासो मोजां जायो दा बेफोरबायदि 2K 3K बेफोरबायदिजोंथ' जेबो लाब गैया आरोना लोगोफोर फेसबुकना एसे साबसिनमोन आरोना खिन्थु रिस्कमेन्टसिन आरो फेसबुकना एसे मोजां बाहायनांगौ नङाबा फेसबुकआ हें जालाबायनो आरो दा आं एसे नलेज मोनबाय लोगोफोर एसे गावखौनो आन्दाज मोनबाय आरोना आं एबार बेफोरबायदिबो खालामनाबो लाला थुलाबो आं जेबो मालाबो हारसिङै बेफोरबायदि जादों आरोना माने आङो चेक खालामना नायदोंमोन आरोना माने माबा कमप्लेट बायसिनाबो दं नामा होननानै नायदोंमोन आं बावनो माबोरै जाखो फेसबुकआ माने मोनथाम मोनब्रै लालाय फेसबुकआ ओमफ्राय आं आन्दायबाय आरोना आन्दायनानै ओंखायनो बेफोरबायदि मोनब्रै मोनबा गाहाम लाजाया फेसबुकखौहाय होमबा लोगोफोर आङो नोंथांमोना बे भिडिअखौ लाबोनाय जादों फेसबुक पेज डिलिट थांबाय होननानै नोंथांमोना मिन्थिनाय नङामोन आरोना दुखु जाना मा लाब जानो लोगोफोर दा बेफोरबायदि साननानै जेबो लाब गैया बेफोरबायदिखौ गोसोआव गिलिर लानानै जेबो लाब गैया आरोना मानसिनि जिउ बेफोरबायदिया जाखायो माने आं इसेबांखि आं फल'वार्सखौ जेबो सानबावला दे जेनेबा फल'वार्सआथ' बिदिनो शेयार खालामलायबानो जागोन दे जायसिनो दा नोङो माखासे सम लायै कन्टेन्ट खालामबोनाय भिडिअ खालामबोनाय आरो माखासे भिउस बेफोरनि थाखाय एसे गोसोआव दुखु मोनो आरोना जेनेबा सेटआपफ्राबो जाबायमोन दा नोङो जेनेबा फेसबुक खुलिसिनगोन एसे सम नांलायगोन जेनेबा भिडिअ हगारनांगोन आरो नोङो सेटआप फैसिननांगौ जायो सम नांगौ जायो बेफोरबायदि आरोना फल'वार्सखौथ' जेनेबा लोगो दिगि एसे एनै सापर्टखौ खालामनानै 10,000 5,000खौथ' थाब मोनगोन दे जेनेबा ओमफ्राय दा बेफोरबायदि सेटआप जानो थाखाय भिउस बारायनो थाखाय गोबां सम नांगौ जायो जेनेबा बेफोरबायदि आरोना अब्लाबो आं खुलिसिनगोन लोगोफोर नोंथांमोना सापर्टल' खालामबाय था आङो जेब्ला आं फेसबुक पेजखौ खुलियो होमबा नोंथांमोननो भिडिअखौ लाबोनाय जागोन फल' खालामफिनबानो जाबाय लोगोफोर बयबो होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोनाबो एसे मिथिनायनि थाखाय नङाबा नोंथांमोना आन्दायगौमोन ना मारै जाखो माखो फेसबुकआ मा जाखो ना सालायला डिलिट जाखो माखो ओंखायनो आं दिनै भिडिअनि गेजेराव नोंथांमोना आं दिनै फोरमायबाय लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखाबाय आं वाट्सआपफ्रावबो बेफोरबायदि स्टेटास दोनखादोंमोन गोबां दुखुनांथाव आरोना दा इउटुबखौल' नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय ओमफ्राय फेसबुकखौ आं खुलिसिनगोन आरोना साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना इउटुबखौ एसे सापर्ट खालामबाय थादो लोगोफोर आं सिगांनि बायदि बारसिनसै दा जुदि बेफोरबायदि मोननै मोनथाम खेबनै खेबथाम जायोबाथ' आं गोसोखौ गिलिर मोनो आरोना अब्लाबो आं थैजासिम मालाबाबो बेफोरबायदि मिडियाफ्राव ओंखारनायखौ आं मालाबाबो बावा हाजारानो होनजावला हाजारानो बोरायथों अब्लाबो आं मिडियाआव माब्लाबाबो आङो ओरैनो थाया लोगोफोर हाजार फैसा थाखा मोनाबाबो मायाबाबो हाजिरा मावनानै जागोन अब्लाबो मिडियाआव नुजाबाय थागोन आरोना जेनेबा दैलि नुजाबाय थानो हायाबालाय मा जानो एखमबा समाव सर्ट फिल्मफ्राव ओरैनो नुजाहैगोन बा बेफोरबायदि ब्लग बानायनानै हगारगोन बेफोरबायदि आरोना गोबां दुखुनांथाव बिदि आं बावा आरोना आरो आं लाजिखायाबो लोगोफोर बेफोरबायदि मिडियाफ्राव नुजानायाव मानो होनना बुंबा एफाराब गिदिर गोलावफोरनि सिगाङावनो आं बारनो हायोब्ला माबानो हायोब्ला पाब्लिकफोरनि गेजेरावनो आङो जेनेबा सोरबा गिदिर सोरबा गोलाव बेफोरनि सिगाङावनो आं दिन्थिनो हायोब्ला गावनि रोंगौथिखौ आरो अब्ला आं मा लाजिनो आं लाजिया आरोना लोगोफोर आंना साहसआ गोबां दङ उन्दैनिफ्रायनो अब्लाबो आं दिन्थिगोन आरोना गावनि साहसखौ आं ओरैनो हगारा लोगोफोर होमबा लोगोफोर भिडिअखौ साबस्क्राइब लाइक खालामबानो जाबाय आङो थाबैनो फेसबुक पेजखौ खुलिसिनगोन होमबा आसा खालामबाय लोगोफोर नोंथांमोना थाबैनो आंखौ फल' खालामफिनगोन थाबैनो 15,000निफ्राय बांसिन खालामगोन होननानै नोंथांमोनखौ आं आसा थिनाय थाबाय लोगोफोर